आखल गैयै बिहामजो दे गोख्रै जोंखौ मा खामानियाव लाबोदों थाब थाब थुब थाब मावनानै थांनोसै जोंहाबो न'खराव गोबां खामानि दङ। इसा फिसाजोआ आंनो खोन्थाहरदोंमोन आलासि फैदों होननानै। बिदिब्ला जोंहा फिसाजोनि आलासिया नोंसोरनो नामा? सोरनि फिसाजो? नोंथांमोना जाय न'खराव फैदों बे न'खरनि बिहामजोआ आंनि फिसाजो। आं बेनि बिमा। आंनि मुङा सोरांस्रि आरो आंनि फिसाजोनि मुङा बे न'खरनि बिहामजोनि मुङानो जाबाय इसा। आयु, बिदिब्ला नोंथांमोना गावसोरनि न'खरनि बिहामजो गोदाननि नामखौनो मिथिया नामा? बिदिब्ला आखल गैयैनि बिमासो नों? मा महरै नुजाफैदों नोङो लासिंसिंनो? फिसाजोआ साहा गरदसे फुदुंनो रोङा, फिसाजोआ आलासि सोंनो रोङा, न'खराव फैनाय आलासिफोरजों मादि रायलायनांगौ बेफोरखौ रोङा। नों बिमा जानानै बेफोरखौ फोरोङासै? खालि हौवाखौल' लानो फोरोंबाय आरोना नों फिसाजोखौ? मावनो दांनो जेबो फोरोङालासे नों मा बुंनाय जाखो बेलाय? आयु, नोंसोरथ' बे न'आव आलासिसो जानो फैदोंना? आलासि मानसियानो सोरबा बेबायदि बुङो नामा? बे न'आ आंनिनो न'मोन। रोना आंनि फंबायनि फिसाला। गोदो आंबो बे न'आवनो जोनोम जानानै देरनानै थांनाय। बे न'आ आंनिसो, आं आलासि नङा। बे न'खरनि मोजां गाज्रि आंहा नायनो मोन्थाय दङ। बिदिब्ला नों बे न'खरनि खर'सो। आच्छा, थिग दङ, नों बे न'खरनि मानसि। बिदिब्ला नोंहाबोथ' गियानानो गैयाना? जोंबोथ' नै फिसाजोनि न'आव आलासि जानो फैदों, फिसाजोआ लिंहरबाय थानायखायनो। नों बे न'खरनि खर'ब्ला न'खरनि आलासिफोरखौ जोंलाय मानोथो सोंनो रोङाखै? नोंसोरखौ मानो आलासि सोंनो जों? नोंसोरनि मानसिया आंखौनो आलासि सोङाखै, आं बे न'खराव आलासि जानो फैनायखौनो। बिनिखायनो आं दिनै बे न'खराव थारला थुरला खालामनोसो, हिसाब खिथाब खालामनोसो फैदों मानसि लानानै। नै आंजों लोगोसे गावबुराबो दंखायो। बेबायदि मान सनमान धोन दौलत थानाय न'खराव बेफोरबायदि अगियान आखल गैयै गियान गैयै आलासि सोंनो रोङै बिहामजोखौ जोंनो नाङा। बे न'खराव मान सनमान दङ। बे न'खराव गिदिर गोलाव मान गोनां आलासिफोर फैयो। बेबायदि बिहामजोआ थाब्ला जोंनि मान गोनां आलासिफोरा न' सिङावनो हाबालासे बारन्दानिफ्रायनो खारलांफिनगोन। बेनिखायनो जोंनो बे बिहामजोखौ नाङा। बे बिहामजोखौ दिनैनो जोङो हिसाब खिथाब खालामनानै बे न'खरनिफ्राय जोङो होखारहरगोन। मा? नों सोर? नों आंनि फिसाजोनि न'खरखौ बेबायदि हिसाब खिथाब खालामनो? खोनासं, नों सानसे समावसो बे न'खरनिमोन, नाथाय नों दा बे न'खरनि मानसि नङा। आंनि फिसाजोनि संसारखौ नों माब्लाबाबो बिदि खालामनो हाया। हाया बेखौ आं मिथिगौ। आच्छा, हामबाय, थिगानो जाबाय। नोंसोरनो फैबाय। नोंसोरनि फिसाजोखौ नोंसोरनो दिनैनो लानानै थांफा। बोराय, खोनासं, बुंनो होनब्ला गोबां खोथा दङ, नाथाय मानो एसेबां बुंबाय थानो? जोंनि फिसाखौ बेफोरबायदि आलाय आथानि खालामजानो जों लुबैया। आरो बुंनो थाङोब्ला खोनासं, जोंनि फिसाजोआ नोंसोरनि न'खराव ब्रा फैयाखै। नोंसोरनि न'खरनि मानसिफ्रासो जोंनि फिसाखौ मोनाब्ला थैनो नागिरलायनानै लानानै फैदों। बिदिब्ला दाया सोरनि बेखौ सानग्रो? जोंहानि न'आव एसेबां मानसि? बेलाय मामा मोनसो माथो। आरो बैसोरथ' आयं मोनसो। बिदिब्ला जोंहानि न'खराव मा जानानै दङ? दे, जि खालामो खालामदों बिसोरो। ओरैनोब्लाबो आंनि फिसाजोआ दाबो उन्दै बैसोनिखा, गथ' गथायबो गैखाया। गोसो बायदि लानानै फरायहोफिननो हागोन। मोजां सेंग्रा नायजोर हाबा खालामना हरनो हागोन। मामा, मा खोथा रायलायबाय थादों बिदि? सोरखौ लांफिननायनि खोथा बुंदों? नों बहा थाङामोन? नोंखौ एसेग्राब गाबज्रिदों जोङो। मामा, बै आयंआ आंखौ होखारनायनि खोथा बुंबाय थादोंमोन। बेनिखायनो आङो गिनानै बाहेराव ओंखारलांदोंमोन। आरो आंथ' नोंसोरखौ बिदि फैगोन होननानै मिथियाना। खोनासंलाय फिसा, नोंहा दाबो हाबा जानायनि मुंबो बैसोबो जाखायाखैमोन।
आरो नोंहा दाबो हाबा जादों होननानै जेबो सिनानो गैया। बिसोर नोंखौ जिबायदि अयथासार खालामनो नागिरदों, जिफोरबायदि बाथ्रा बुंदों, बेबायदि न'खराव आं नोंखौ बोरै गारनानै थांनो फिसा? आं हानाय नङा। बेनिखायनो बिसोर जे खालामनो नागिरदों खालामनो होदो। जोंबो ओरैनो हगारा फिसा। नों आंजों लोगोसे थौफादो आरो नोंनि मोननो गोनां भागफोरखौ जों लानानैसो थांफागोन। मा मोननो गोनां भाग? मा दङ बिहालाय मोननो? ना गथ' गथायानो दङ? माबा मोनसे धन सम्पति होनोब्लाबो बिनि गथ' गथायनि मुङावसो जागौमोन। मानगोनां बोराय, हाबा जादों होनोब्लानो सोरबा गथ' मोनखानांगौ बे नामा? मा नों हाबा जाखांनानै मास मोननै मोनथामनि उनावनो नों गथ' जोनोम होदोंमोन? बुंग्रोलाय नोङो। बबेदि संदों नोङो हाबा जाखांनानै मास मोनथामनि उनावनो गथ' जानाय? बिमानि गोरबोआवनो 9 मास थाखायो माथो। अब्ला बे खोथाखौनो नों मानो बुजिनो रोङाखै? एसे हाबा जानाया मास मोनबेसेसो जादों? मास मोननै मोनथामल'सो जादों। अब्ला बियो बबेनिफ्राय गथ' होनांगौ? सम बायदिसो गथ' मोनगोन ना बियो? बे गथ' मोननि सिगाङावनो नोंसोर जुदि बोखालायनो नागिरदोंबालाय बेलाय बबेनिफ्राय गथ' लानानै बबे गथ'नि नामावलाय सम्पति मोननांगौ जाखो? नोंसोरो दा बोखानो नागिरदों नालाय बियो मोननो गोनां मोन्थायखा। औ नोंथाङा जुदि आंखौबो बे खोथायावनो लाबोदोंब्ला आं गाम्बुरा जानानै बुंगोन, सेंग्रा सिख्लाखौ रावबो बोखालायनो मोन्थाय गैया। आरो जुदि नोङो बोखालायहोनो होननानैनो सानखादोंब्ला बे सिख्लानि लाइफआथ' बरबाद जाबाय। बेखौ दा लाबोनानै दोनहरफिनोब्ला बेखौ सोर लांनांगौ? बियो मा मावनानै जानांगौ? बिदिब्लाथ' गासैबो हा हु धन सम्पति, गारि गुरा, बिल्डिं गासैबो बे सिख्लानिल' जागोन। बुंनो थाङोब्ला सेंग्राया लांथंसो जानांगोन। मा गाम्बुरा? बे माबोरै जानो हागौ? औ, बेखौनो बुंबावो आं गाम्बुरा जानानै। नों जे लामायाव लाबोनो नागिरदों बिदिब्लाथ' गासैबो सम्पतियानो हिनजावनि मुङावसो जाजोबगोन। जागोन। आंबो बे न'खरनि बिहामजोनि बिमा जानानै बुङो, जुदि आंनि फिसाजोखौ माबा मोनसे नोंसोर खालामनो सानोब्ला गासै सम्पतियानो आंनि फिसाजोनि जाजोबनांगोन। मानोना आंनि फिसाजोआ फैनो होननानै ब्रा ब्रा खारथाबना फैयाखै, बे न'खरनि फिसालायासो लाबोदों। बिदिब्ला जोङो मानो लांथङै थांनो? जोंहा फिसाजोनि मान सनमान गैया नामा? जोंहा फिसाजोनि फिउचार गैया नामा? बेबायदि आलाय सिलाय खालामनोब्ला आंनि न'खरनि फिसाजोखौ मानो लाबोनांगौ? सिरि था गासैबो। नोंसोरो मा सानखो? नोंसोरो जोंनि संसारखौलाय मानो सिफायनो नागिरखो? नोंसोरनि गोसोफोराव मा बेरखांदों? जे रोनि आंनि अनलायनायाव नोंसोरो मेगन सादों? रोना दिनै न'आवनो गैया। नोंसोरो जोंखौ बोखालायनायनिसो खोथा सानदों। मानसि बबेयाव दंहैयो बेखौ बिसोर लांनो। बेनि उनाव नोंसोर मा खालामनो खालाम। रोना मैयानि दिनावनो न'आव सफैनो गोनां, दाबोसिम सफैयाखै। गोथाङै दंना गोथैयै दङ बेखौ नोंसोरो दिसा लाग्रो। बे खारावनो नोंसोरो बेफोर खोथाखौ रायलायगासिनो। नोंसोर रावखौबो लिंहराखै आं बे बिषयाव रायलायनो। आरो रोनखौ आंखौ रावबो जुदा खालामनो हाया जेब्लासिम रोन आरो आं थांनानै थायो। गासैबो थांजोबदो नोंसोरो बेनिफ्राय। नोंसोर आंखौ बोखालायनो मा अधिकार दं? थांजोबदो नोंसोरो बेनिफ्राय। इसा बिदिब्ला गाम्बुरा मा खालामबावनांगौ? गासैबो सम्पतिखौनो जुदि हिनजावसानि मुङाव होजोबनो हायोब्ला बे खामानिखौ आं राजि मावनो। आरो जुदि हिनजावसानि मुङाव जेबो गैयाब्ला बे आयेनावबो गैया जे सासे हिनजाव मानसिखौ लाबोनानै होखारहरफिननाया गोरलै नङा। बिदिब्लालाय थौदो थांफिननोसै। सोराबस्रि, थौदो थौ। जोंहा बेयाव फैनायनि जेबो मुलाम्फा जायासै। बेयाव थाबाय थायोब्ला बायदि बायदिसो जालांबावगोन। थौदो। बिदिब्ला जों दा मा खालामबावनो? खोनासं नोंथाङा जोंखौ लाबोबाय जिहेतु जोंबोथ' फंसेसोबाबो बुंनांगोन। बेयावहायथ' नोंहा दा जेबो अधिकार गैया। मालाय सेंग्रायानो सिख्लाखौ फसायनानै लाबोदोंब्ला मोजां गाज्रि, आखल गोनां गैयै बेखौ गावसोर मोनथिलायसिगौ। बिसोरनि संसार, नोंहा बेयाव बुंनो जेबो अधिकार गैया, खालामनो मोन्थाय गैया। हगारनानै हो। थौदो थांफिननोसै थौदो। बिसोर मा खालामो मा खालामा जों जेबो मोनथिला। जानो रोङो रोङा गावसोरनि खोथासै। थौदो। रोजा मोसा। दे नायगिरि साफ्रोमबो, आंनि खननाय रोजाबनायखौ मोजां मोनदोंब्ला गासैबो आखाइ खब आरो आंजों लोगोसे रंजाफा, खनफा, मोसाफा, इन्जय खालाम। हे थङालि मोसा बागुरुम्बा जोंनि बे साननैसोनि जिउआलाय दिनै दं गाबोन
गैया बिनिखायनो जों दानो रंजा मोसा गायनाय बोथोर थांबाय हानाय बोथोर फैबाय गोजां बोथोर थांसिगोन गोदान बोसोर फैसिगोन बिनिखायनो जोङो गोजामखौ ज्राब ज्रुब गारनानै गोदान जिउ गोदान नखर गोदान थांखि गोदान सिमां गोदान बोसोरजों लोगोसे गोदान नखर गोदान बोसोरजों लोगोसे गोदान साननाय गथ' गथाय खांदो ग्रोम ग्रोम नखर खुंदो है जादो लोंदो खिदो हासुदो रंजादो जादो लोंदो खिदो हासुदो इन्जय खालामदो आया मा गान खनखोब्रा बेलाय सुर गैया बुर गैया अर्थ गैया बर्थ गैया बेबायदिबालाय बोरै थाखा मोननांगौ जाखो ओइ जोमै बेबायदि गान खना मा गान खननाय जादों बेलाय सुर गैया बुर गैयानो मा रंजादो मोसादो गायनाय बोथोर थांबाय हानाय बोथोर फैबाय मा गान जाखो बेलाय बिदि खनबालाय बोरै फैसा मोननांगौ जाखो मानसिफोरा थांफिनजोबगोन माथो नायनो फैनायफ्रा दे दुखु खन दुखुनो मोदै गगुलायनाय मानसिफ्रा बेबायदि गान खन दे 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 आयौ दुखुथिया आयौ दुखुथिया सुगैया गोजोननाय गैया आंनि बे जिउआ गोजोननाय गैया सुख गैया आंनि बे जिउआव नुदों जोमै आं खननाय बायदि खन मानसिफ्रा आंनि खननायखौ बेसेबां मोजां मोनो बेबायदि खननो हाब्लासो फैसा मोनगोन दा दे ओइ मासे मोजां गान खननो रोंमारदों नोङो ओइ ददे हौवा मानसिनि गाबगुलायनाय गान खननाया होमबा बिसोरसोमोन ना माथो र' नोंसानि हौवाखौबो जोंहानि हौवाखौबो लिंहरनि दे आङो हेलौ ओइ इसा बिफा खोनासं नोंसोरो बहा दङ दानो नैबे स्टेजआव फैलाय हनै जोमैजों अलंबारजों माबा माबि गान खनलाबायदों नायफैलाय नायफै आरो ओइ ददेनि हौवामोनखौबो लानानै फै ददे फैगासिनो बिसोरो आंनि बे जिउआ आंनि बे जिउआ ओइ जोमै हरै माथो ददे मोनसारांस्रिमना फैजोब्बाय दे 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 नों खनबाय थादो बिसोरो फैजोबखाबाय ओइ ओमफ्राय खावनायनि खोथाया मा फैबाय ओमफ्राय खावलु खावला खावदो होननाया अलंबार नों थांदो स्टेजनिफ्राय ओंखारलांदो नोङो आं इयाव खनबाय थानोसै मानसिफ्राथ' गासिबो फैखाजोबखागोन नों न' हाबनानै जायनिफ्रायनो जि मोनो लानाल' फैदो जा गोख्रै आया नंमारगौलै आंलाय ओरैनोसो बुंनो सानदोंमोन मा खालामनाय जादों बिसोर मालाय सिरिथा मिजिं नायबायल' था मा लासिं खालामनाय जादों बेलाय हैगारनोसै नामा ओइ इसा बिफा सिरि था नायबायल' था जाम्बि नङा सियान नङाफोरनि खामानियालाय मा मोजां जानो दलद था माथो आमुखा आमुखिफ्राबो फैजोबदों फै नोंसोरो फै खनद्लाबायनानै नोंसोरखौ निसा फोनांना दोनगोन आंनि हौवायाल' खावग्रोनो हाथों आंनि बे जिउआ आंनि बे जिउआ गोजोननाय गैया सिख्ला समाव बिमा बिफानियाव आलो जादोंमोन हौवा लाबाय हौवानि नखराव गोदो नांसयजाबाय बिहावाबो उनथारा बिखुनजोआबो सैथारा बिबोनांफोराबो नासयगारो बिजावजालि दं सासे बिजों रुसुरु मुसुखु दुखु संसार मिलायना जानो साननाया गासैबो फैमालसो बिसोर दंफाङाव खाखो जालायनायबो जादों खावाफ्रा मासौ खावदों होनना दोखो बुजादों ओंखाम संनो रोङा ओंख्रि संनो रोङा होनना गामि
มีกันคนใจบายดึงมาซาเกนางนี้บินสิว่าดาคันเลยเบดาคาลีเบคาซาบายบีคนเจรังคินีซึงดาเกดาวเสือดาวจานาในท่าใบดังเดิมมาซาเกนางนี้บินสิว่ามาซาเกนางนี้บินสิว่าเกษนายเกยังนี้สิว่าเกษนายเกยังนี้บินสิว่านี่เสมหัวเราบารในบารบายดีนี่เสมหัวเราบารในบีบารบายดีหัวเราบารฟุงเอาสีดีอันนี้สิว่าเบบีบารบายดีโลनायगिरिफोर दिनै बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना गाबोननि समाव नुनो मोनबावगोन दिनै जायफोरा नायनो फैबाय गाबोन गासैबो फैफिनबावनायनो गाबोन साबसिन हामसिन खोनासंनो मोनगोन आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला मोजां मोननायनि बान्था होनो गासैबो फैसा लानानै फै माबायदि मोनखो आंनि गान खननायखौ नोंथांमोना खोन्थानो हागोन बिदिब्ला दिनै दोनथ'नोसै गाबोन आंनि गान खननायखौ नेनानै थाबावगोन होननानै गासै नायनो फैगिरि सेंग्रा सिख्ला आइ आफा फंबाय बिनानावमोननिसिम खावलायनाय थाबाय गोजोन्थों।